ससियेल मिडियायाव सोंखारिनाय बिजुलि बर'खौ एफआइआर होबाय। हाग्रामा महिलारिखौ गाज्रि रावजों सोंखारिनाय बिजुलिखौ एफआइआर होबाय। ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ गाज्रि रावजों सोंखारिग्रा बिजुलि बर'नि हेंथायै भेरगाव ब्लक कमिटि बिसु आरो भेरगाव ब्लक कमिटि इउथ बिपिएफनिफ्राय दिनै डिमाकुसि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय। भेरगाव ब्लक कमिटि बिसुनि आफादगिरि कृन्जय बर', भेरगाव ब्लक कमिटि इउथ बिपिएफनि गाहाय नेहाथारि सन्जय राभा बिथांमोना गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। भेरगाव ब्लक बिसुनि जानानै थांनाय 29 नभेम्बराव जि फरायसाफोरा जोंनि सेक्रेटारिखौ गाग्लोबदोंमोन, बे गाग्लोबनायखौ लानानै सानैसो दुथां मानसिफोरा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन। बिनि थाखायनो जोङो जिहेतु बर' फरायसा आफाद जानानै माने बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन जानानै जोङो बिथांमोननि जि राव बेखौ जोङो सयज' खालामनो हायाखै। जे ओरैबायदि खालामदों जे जाय मानसिया दिनैनि दिनाव बिटिसि एकर्ड खालामबाय, बिटिसि एकर्ड खालामनानै लाबोबाय, बे मानसिखौनो दिनैहाय मा खालामदों बिथांमोना बायदिसिना गाज्रि रावजों सोंखारिदों। बिनि थाखायनो जोङो सयज' खालामनो हायाखै आरो बहुतआनो दङ, बहुद दंबावो। जोङो फार्स्ट गिबि खेबनि थाखाय बिथां बिजुलि बर' होननाय बिथाङा खोनानो मोन्दों जोङो गबर्धना थानानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिथांनि हेंथायै जोङो भेरगाव ब्लक बिसुनि जानानै जोङो बिथांखौ दिनैहाय जोंनि डिमाकुसि थानायाव एफआइआर होनाय जाबाय। लोगोसेनो आरो गोबां दंबावो, बिथांमोनखौ जों नायगासिनो दङ जे बिथांमोना जानला मानला सासे मानाव गेदेर मानसिखौ बिदि गाज्रि रावजों सोंखारिनायखौ जोङो नुबोबाय थादों। थ' दिनैहाय जोङो गोख्रोङैनो बुंहरगोन, जोङो भेरगाव ब्लक बिसुनि जानानै गोख्रोङैनो बुंहरगोन जे बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि रावजों सोंखारिनायखौ गोजानाव दोन, नङाब्ला उन समावबो जोङो मानगोनां बिथां सारजों जोङो गसंथागोन आरो लोगोसे जोङो बिथांखौ जि गाज्रि रावजों सोंखारिदों, बिथांनि जेसेबांखिनि गाज्रि रावजों सोंखारिनो मानसिफोर दङ, बिथांमोनखौ जोङो साफा साफायै जों बिदि एक्सन लानाय जागोन।